এইবিলাক কোন ৰাকেশ তাকেশ মই চিনি নাপাওঁ কোন টুপি পিন্ধিছে কোন টুপি পিন্ধা নাই এইবিলাক লৈ মোক সুধিব নালাগে দৰকাৰ নাই আমাৰ 25 তাৰিখৰ পৰা ৰেলি উন্নয়ন হৈ থাকিব খালি जय बिपिएफनि रायजोफोर बे भिडिअआ जाहैबाय जोंनि मानगोनां इउपिपिएलनि नेता आदा अशोक गयारी सारनि थाखाय आं बानायनाय जादों आं मैयासो नुदों आदा अशोक गयारी सार नोंनि मिडिया बाइट होनायखौ सासे रिपर्टारा सोंदों नोंनाव प्रेक्टिकेल बसुमतारिया बिदि होनदों नों मा होनो होननानै नों ओरैबादि मिनिग्लाबनानै होनदों आदा आंखौ प्रेक्टिकेल बसुमतारिखौथ' जों बारा सिनाया वाव वाव नों आंखौ बारा सिनायाब्ला बिटिसि इलेक्शननि 3 मास सिगां आंनि गामिनि न'आव स्कर्पिय' गंनै गोसोम गंसे गुफुर गंसे लानानै मानो फैयामोन मा आयदाखौ सावरायनो मा खौरां लानानै आंखौ बारा सिनायै मानसिनि न'आव मानो फैयामोन आदा अशोक गयारी नोंथां आरो नोङो सोर मानसिखौ लाबोनानै फैदों सोर मानसिखौ लाबोफादों बेखौथ' बुंजानाय नङा आदा अशोक गयारी सार एसे उसुबिदा जागोन ना बुङा आं बुङा नोंनि गुरु लरेन्स इस्लारि सारानो आंखौ मोजाङै सिनायगौ आरो सिनाया होनब्ला आं बेखौबो रिप्लाइ होगोन जेब्ला क'क्राझाराव डिस्ट्रिक्ट एबसुनि लरेन्स सारा प्रेसिडेन्टमोन बै समनिफ्रायनो 2012-13 निफ्रायनो आङो मैखोम सोमोन्दो दं लरेन्स इस्लारि सारजों बै समाव आं गान खनोमोन सेरजा दामनानै एबसुआवबो धर्ना होनायाव मुभमेन्टआव कयेकथा जायगायाव अनेक खनदों सेरजा दामनानै बै समाव फेसबुक बिदि ससियेल मिडिया इउटुब एथ' बिदि गैयैखाय आंखौ प्रुफ लाखिनानै दोननो रावबो खाबु मोनाखै बा आंनो प्रुफ लाखिनानै दोननो रोङाखै मिथिबाय नोङो सों लरेन्स इस्लारि सारनाव नोंथ' बिनि आन्दारावसो खामानि मावो ना आदा अशोक गयारी सार गाज्रि मोननो नाङा जेमन कुइसन एमन एन्सार नों मानो फैया आं बारा सिनाय जायै मानसिनाव नों मानो फैया स्कर्पिय' गंसेल' लाबोबा जेबो सानामोन नोङो नोंनि गुफुर स्कर्पिय'खौबो लाबोदों आरो बेजों लोगोसे स्कर्पिय' गोसोम गंसे लाबोदों नोङो गारि गंनै आंनाव फैदों अमा गोरानजों आलु गोरलैजों नों जालांदों नों दिनै आंखौ बिपिएफआव सापर्ट होनो ओंखारनाय लोगो लोगो आंखौ सिनायै जाबाय आदा आयो आं ओंखायनो सुखुवा इउपिपिएलनि नेताफोरखौ सोरखौबा आरोखि गासिबो नंजोबा माने खुनु सैथोखौनो बुङा सैथो रायलायनो रोङा बिदि नंखाय खोथाखौ मानो नों आंखौ मोजाङै सिनायथारगौ ओंखायनोसो नों आंनि न'आव फैदों फोरमान होबाय आं दा रायजोनो बिदि बुंनो नाङा अयनाय जायो पार्टिखौ फोथांनोब्ला सैथो थानांगौ सैथो दिनै नोंसोरो नायदो सरखाराव थासेयावबो 5 बोसोराव नोंसोरो क्रर थाखा मोनसेयावबो सरखार सालायसेयावबो 40था समस्ति कन्स्टिटुएन्सियाव 7थाल' देरहाबाय 7था मानो खुगायाव सैथो गैया खुगायावनो सैथो गैयाबा बबेखौ मावनो रोंगोन खामानिया सैथोआवसो थायो जायहा सैथो बुङो बिसोर खामानिखौ मोजाङै मावनानै रायजो राजानो देखायनो हायो नैबे खुगायावनो सैथो गैया माबा आंखौ बारा सिनायानो मिनिग्लाबलायलायथारदों आङो बारा बुंनाय नङा आदा अशोक गयारी सार दे आङो बिपिएफखौ सापर्ट होनो ओंखारबाय आं इउपिपिएलआव दंथ'योमोनब्लाबो आं खुनु ससियेल मिडिया सालायाखै ससियेल मिडियायाव आङो बिदि फेसबुक पेज खुलिनानैबो आङो डिबेट आङो खालामाखै आं मिडिया बाइटबो आं होफेरबोआखै आङो सिंनि सानि गासिबखौबो मिथिजोबगौ
사다론 파글라 नङा नैबे प्रेक्टिकेल बसुमतारिया प्रेडिक्सन दा साननो गोनां जादोंना इउपिपिएलनि मानसिफ्रा सापर्टारफ्रा इउपिपिएलआव थानाय समाव प्रेक्टिकेल बसुमतारिया मानो खनसेबो मिडिया बाइट होआखै प्रेक्टिकेल बसुमतारिया मानो ससियेल मिडियाआव ओंखाराखै दिनै आं ओंखारदों हिसाबखौ आंबो रोंगौ आदा अशोक गयारी सार आंखौ बिदि दाहोन दे नङाला आंनि न'आव सोर सोरखौ लानानै फैदों बेखौबो फोरमायनाय जागोन आरो आङो रावखौबो गिया आं गिनो होननांगौ गियाखै आङो सानसे थैखागोन बास आं सोरनि आखायाव थैयो थैबाय आंना डाइरेक्ट बन सुइसो बन सुइ होनबाथ' बयबो मिथिखायो लकेल भाषा थैबा थैबाय थांबा थांबाय बुजाबा बुजाबाय बुजायाबा बुजाया आङो बिपिएफनिफ्राय जेबो थाइसेबो मोनाबाबो नो प्रब्लेम गसाइगाव सारियालियाव गय दखान होनानैब्लाबो बिपिएफखौ सापर्ट खालामबाय थागोन आं एबार आदा अशोक गयारी सार गाज्रि दामोन दे नों जेरै होनदों आंखौ बारा सिनाया आं बिनिखायसो फिननाय होदों आङो जेबो बुंनाय नङा नोंसोरखौ गाबागाव पार्टियाव थानानै खामानि मावनाया गाबागाव पार्टिनि खोथा आङो दा बिपिएफआव सापर्ट होनो ओंखारदों आं बिपिएफनि जानानै आं बाथ्राखौ बुंनांगोन बेयाव सोरखौबा गिनानै फासयनो प्रेक्टिकेल बसुमतारिया ओंखारबोआखै बबे आर्टिकेलनि धारायाव केस होयो हो मा फाव फान्दायो फान्दाय नो प्रब्लेम बे एलएलबि एलएलएमनि ल'खौ आंबो फरायबोखानाय एसे एनैया फिसा फिसौ केसाव उकिलफ्रा आंनि केसखौ आखायाव लायाबाबो जायो आंनो गेलेगोन आंनो प्रेक्टिकेल बसुमतारिया गेलेगोन जेबो नङा नोंसोर होथारगोन ना आंखौ केस सानसेबाबो हो जेबो नङा आंजों इसोरानो लोगोसे दं इसोरजों लोगोसे थाबाय होननायाव माथो गिनांगौ दङ जाखो सैथोआवल' थानांगौ सैथो आरो नंगौखौल' बुंग्रा जानांगौ मानसिया गुबुननि हानि खालामाबानो जाबाय आंथ' रावखौबो गाज्रि बुङाखै गाज्रि भाषा बुङाखै हो आंनि स्पिचआथ' एथ' गाज्रि जायाखै बारा बुंदों बारा जादों होनगासिनो दं बबे मोनसेया बारा जादों मेनसन खालामसाय आंनि बुंनाय रावफ्रा बबे मोनसे रावा बारा जादों बेखौ दिहुननानै खोन्थासाय रेबेङै फोरमायलांजोबगोन आङो दा जेबो खोथा गैला एसेयावनो आं लाखिथ'नोसै ओमफ्राय गाबोन नङाला दाहाय बेलासियाव भिडिअ हगारबावगोन सानफ्रोमबो भिडिअ हगारगोन आङो औ